खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। मोनसे जोबोद खास्रि बिस्रि जाथाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे सुबुंखौ हराव बुथारनानै सोरबा लामायाव गारनानै दोनलांदों। नंगौ, मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालावबो मानसि बुथारनाय जाथाया खमायनानै थाङाखै। थिग बेबायदिनो सम सम मानसि बुथारनाय जाथायफोरखौ जोंनि रायजोआव दाबो खोनाबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थायो। थिग बेबायदिनो एखे जाथायानो मैया जाबावदों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव खैराबारि ओनसोलनिनो बरिगाव गामिनि सासे जि फालांगि खालामग्रा गोरिब नखरनि सुबुंखौ गावनि न'नि साखाथियावनो बुथारना गालांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथां बुथारजाग्रा सुबुंखौ गुबैयै सुखुराम बसुमतारी होनना मिथिदों। लोगोसे बेहा सानै गथ'बो दंमोन होनना मिथिनो मोनबावदों। लोगोसेनो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला अदेबानि गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनानै होनाय बायदिब्ला थारैनो सुखुराम बसुमतारीखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा बुथारनानै गालांदों। मानोना बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो सुखुराम बसुमतारीनि गोदोनायाव, बिखुङाव आरो गुबुन गुबुन जायगाफोराव सोरबा बुथारनानै गालांनायनि गोबांथार दागो एबा सिनफोर मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो गामिनि सुबुंफोरा दायो सुखुराम बसुमतारीखौ सोरबा दुथाङा बुथारनानै गावनि न'नि साखाथियावनो गारनानै गालांदों होनना बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। दुधनैयाव मोनसे जोबोद गाज्रि जाथाय। साथाम सेंग्राफोरा माखासे उन्दै उन्दै हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामाव दायो बेबायदि जाथाया गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे मुगैथाव एबा खास्रि बिस्रि जाथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला साथाम दुथांफोरा अदेबानि सेंग्राफोरा थारैनो बिहु फांसन नायनो फैबाय थानाय सानै उन्दै उन्दै हिनजावसा गथ'फोरखौ गारियाव दिखोनानै निसा गोनां मुलि जाहोनानै हानजायै जिनाहारि खालामदों। लोगोसे जिनाहारि खालामखांनानै गारनानै गालांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। जायखौ खौरां मोननानै पुलिसफोरा नायबिजिरबाय थानाय जादोंमोन। जेराव बे साथाम दायनिगिरिफोरखौ थारैनो दुधनै पुलिसनि नायबिजिरनायाव गोख्रोङै हमनो मोननाय जायो होननानैबो मिथिनो मोनबावदों। बेनि अनगायैबो खौराङाव मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे साथाम दुथांफोरा गुबैयैनो सिगाङावबो बेबायदि गाज्रि खामानि मावनायनि थाखायनो थानायाव अदेबानि जेलाव जोबजाखांनाय दुथांफोर होननानैबो मिथिनो मोनबावदों। जारागुरि सार्वजनिन क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव PhD मोननो हानाय लिमि कुइन बसुमतारी आरो गुबुन सासेबाव एयार हस्टेसाव साख्रि मोननो हानाय भिक्टरिका बसुमतारीखौ बरायनाय नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बर' हारिफोरनि गेजेराव बेबायदिनो सम सम थुलुंगा होनायजों गुबुन गुबुन बिथिङाव गावखौ जाफुंसार खालामनो हानाय आइजो आरो हौवा माहारिफोरखौ एबा फरायसाफोरखौ बेबायदिनो थुलुंगा होनाय जोहैनो बरायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो जारागुरि सार्वजनिन क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव सानै आइजो माहारिनि बिथांमोनखौ बरायनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बरायजानाय सानैफोरा जाहैबाय PhD मोननो हानाय लिमि कुइन बसुमतारी आरो गुबुन सासेया एयार हस्टेसाव साख्रि मावनो हानाय भिक्टरिया बसुमतारी। लोगोसेनो मैयानि बे हाबाफारियाव UPPLनि अदेबानि गसाइगावनि MLA जिरन बसुमतारी बिथाङा हाबाफारियाव बाहागो लाहैनानै बिथांमोनखौ थुलुंगा होथावथाव बरायहैनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बर' हारिनि गेजेराव आइजोफोरनि गेजेराव जोबोद बेबायदि गोजौ थाखोनि साख्रि आरो गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोननाया जोबोद खम। बेनिखायनो बिथांमोनहा बर' हारिनि थुलुंगा आरो बर' हारिनि सुबुं धोन जानानै थागोन होननानै बिथाङा बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावनाय जादों। लोगोसेनो मैयानि बे हाबाफारियाव MLAजों लोगोसे गोबांथार फरायसालिनि फोरोंगिरिफोर आरो मेलेमजिबि बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां सानै बिजाथिफोरखौ
जोबोद थुलुंगा होदों होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोबावदों। गेजेर आरो गोजौ फरायसालियाव मैया खुंफुंनाय 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा ड. निलुत स्वर्गियारि बिथाङा बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ थारैनो गोबां आफाद, दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन दोलोफोरा बेबायदिनो बरायबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो गेरुवा गोजौ फरायसालियाव गासै 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा ड. निलुत स्वर्गियारि बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिबो अदेबानि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोनहा दिनैनि फरायसायानो गाबोननि खुंगिरि होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिदों आरो फरायसाफोरखौ गोबां थुलुंगा होथाव बाथ्राफोर बुंथिदों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों।